थौ आंनि रुमसिम थौ होनो इंगारदो थाङो आङो थाङो माबायसा थाङा नोङो थौ इंगार मा दोङो नोंनि रुमाव मानो थांनांगौ थांबासो मिथिगोन थौ सारप्राइज दोङो थौ आंनि रुमाव थौ थाङा आङो मा खालामगोन नोङो अ थाङा नोङो होमबा था होमबालाय नै राङो अके दाबायनोसै शेयार खालामसै आं ससियेल मिडियायाव र' अके दाबाय नोङो थौ गुड गार्ल जिराय बेयाव जिराय होदों नों बेयावनो जिरायना था दसे सम आं दसेनो फैगासिनो नों जुदि आगानसेबो बिनिफ्राय बारायो मिथिखागोन तु आरोबाव खेबसे खिन्थु बुंला खिन्थु आगानसेबो बारायनो मोना इयावनो जिरायना था ला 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 दाबाय थां दानियाबा आंनि गार्लफ्रेन्ड गोदानो बे गस्ला सेक्सि गस्लाखौ गानो गोनां गस्लायाबो सेक्सिथार नों बायसा सेक्सि ड्रेस सरप्राइज सेक्सि सिख्लानि थाखाय यो सेक्सि गस्ला वाव आंनि थाखाय एसेबां समायना ड्रेस नों आंखौ एसेबां अनो आं सानाखैमोन सानख'नो हायाखैमोन इमान समायना नों आंनि थाखाय ड्रेस लाबोदों एसेबां अनो आंखौ आंनि बागै एसेबां सानो सना फिथर आंनि बेदर बेरे मोदैसो नों आंखौ मोजां मोनबाय थाबा अनबाय थाबा गस्लालाय मा नोंनो मा नांगौ होगोन आं सना माइनाव फिथर आंनि थां आंनि बेरे मोदै बे ड्रेसखौ गान जोंना सानैबो डिस्क'आव थांगोन मोसानो क्लाबाव आंनि बायसा बैसोनि लोगोफोरा नों बायसा सिख्ला उन्दै मालाय गार्लफ्रेन्ड लानानै जेसेबां मोसायो डिस्क'आव सेक्सिनो जोंहाबो सानैबो दिन थांगोन आरो मोसागोन सानैबो दुवेल हे ट्रिं बेसेबा हटखा थां आं गांसो गोरलै फिथर थां बे ड्रेसखौ गानैदां दिनै आंनि लोगोफोरनि सिगाङाव आंबो देखायगोन आंहाबो गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाय होननानै सेक्सि आरो हट गार्लफ्रेन्ड रावबो हानाय नङा जलन जाजोबगोन आंनि लोगोफ्रा थां गानै थां जोंना ट्रिं ये डिस्क' मोसागोन थां नंगौ आं बेफोर बाथ्राखौ सानाखैमोनानो नोंजों थांबाबा आङो डिस्क'आव थांनो मोनगोन ना या डिस्क' दे जागोन दे आं ड्रेसखौ गानहैनि दे नों बेयावनो थाथ' दे थांदां मा खालामगोन थांदां ओंखारै जागोन बेफोर दायो आं ड्रेसखौ गानहैग्रोनि थांदां मा खालामगोन आंखौ डिस्क'आव लांग्रा नोङो इया आदाय मानो बुखो आदाय आदाय मानो बुखो आंखौ माबाय मावदो हारामजादा साला लैखोन सारा खर' मेदेम गैयि जुनाद मा दाय मावदो बिमाखौ हाबा खालामनानै नों फिसाखोसो खौलायनो लिंफैदों भन्डामि जाला जुनाद ओंखार हारामजादा सिख्ला गोरलैनांगौ नोंनो गांसो गोरलैनांगौ सिख्लायाव दैनांगौ नोंनो बेरे मोदै ओले नोंखौ गुन्दा निमा नोंखौ नायला मेगन थाइसेजोंबो नायला आयदै गारा नोंखौ बुथारगोन दिनै आंखौ डिस्क' लांग्रा आंखौ डिस्टार्ब होग्रा नोङो आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नों मा सानदोंमोन आंखौ बुन्दा हारामि नों मा सानदोंमोन मा साननाय नोङो सिख्ला होननानै नोङो इजि सानदोंमोन नोङा बिफा गैजा रोङा बिमा फिसा सानैल' गोसो बायसा इउज खालामगोन आं बाहायगोन होननानै नों मा साननाय
आं जेबो सानाखै आं नोंनि बिफाखौलाय एंगार या सिख्ला साननानै गोरलै साननाङा दानि जुगनि सिख्लासो आङो 2020 जुगनि सिख्ला नोंसोर बायसा गुन्दा हारामजादा मानसिफोरनि थाखायनो आं काराटे लाखादों मिथिबाय गान्दु काराटे कुम्फु नोंसोर बायसा मानसिफोरनि थाखायनो लानो गोनां जायो नोंसोरनो सिख्लाफोरखौ सान्तियाव थानो होआ नोंखौ दिनै बुथारखागोन आं भगबान आयौ आंनि फिसाया एन्थन लानाङाय नोंनि फिसाजा ब्लेड बेडसो दे भगबान बासाय अबाव हिन्जाव बुन्दाया अबाव होलैखो हो आरो होबाव फंनैसो थाबनो हो बे हिन्जाव बुन्दा हिन्जाव फाग्ला लान्था बोरायखौ आं मालाबानिफ्राय नागिरगासिनो दिनैसो आखायाव नांबाय नोंखौ दिनै फालु खेबजां आरो सुंख्लिदो थुफ्ले बुगोन आं सार आरो बिखौ पुलिस स्टेसनाव लांनानैबो दोखो बुग्लेयोबो बिखौ फालु खेबजां लागाय बिखौ सार आं जेबो खालायाखै लान्था बोराय नोंखौ दिनै आथिङाव हमना बुद्रु पुलिस स्टेसनसिम लांगोन आं मानसि सिनायाखैमोन नोङो गोरोन्थि एड्रेसाव सफैदोलै लान्था बोराय फै नोंखौ साला गोबां दिननि हिसाब बाखि दङ नोंहा लाना थां बिखौ लाना थां सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोरजों नायग्रा बुद्रु थां बिखौ आंखौ निमाहा होदो गासैबो आंनि थाखायनो जाजोबदों आंखौ निमाहा हो आयै बेयाव नोंहा जेबो दाय गैया नोंबो मोजां साननानैसो लाबोदोंमोन माब्लाबाफोर जों लाइफआव बेफोरबायसा मानसिफोरजों फेस टु फेस जानांगौ जायो स' जों गावबा गाव सांग्रांथि थानाया मोजां आरो ना नंगौना मा होनो औ फिसा नोंगौ सैथो बाथ्रा